Yes, खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायफिनबाय बेजों लोगोसे आङो दा कमेन्ट सेक्शननि माखासे कमेन्टफोरनि सोंथि माने गोरोन्थि बुजिलायना आरो आंबो गोरोन्थि होफ्लांनाय बेखौ लानानै फैदों जाहाथे आंहाबो गोरोन्थि जादों बेनि थाखाय आंनो गिबियावनो निमाहा बिग्रोबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आरो गोरोन्थिखौ आङो सुद्रायना होनो आवगायफैबाय नोंथांमोननि सिगाङाव आरो बावहाय माखासे जोंनि नायग्राफोरनिबो माखासे गोरोन्थि कमेन्ट फैदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दा लानानै फैफिनदों जाहाथे बेफोरबायदि गोनो गोथो जालायब्ला एग्जामाव एसे डिस्टार्ब जायो नालाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय अब्ला भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा लोगोफोर बेनि सिगां आंनि चेनेलखौ खेबसे बरायनायजों लोगोसे जाहाथे जायफ्रा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो एग्जामनि सिगां बे भिडिअखौ नोंथांमोनहा मोजाङै बुजिना लाबानो जाबाय मोनफ्रोमखौबो आरो हायोबा थख' थख' लिरख'नानै ला दै बावहाय सावरायनायल' जागोन नैबे उदां रिंसार जथायारि सोदोब गिबियावनो नङा होमबा उदां रिंसार जथायारि सोदोबखौ जों रायज्लायोब्ला जोंहा नैबे गोथेयाबो फैखागोन होमबा गोथे आरो उदां बे मोननैबो फैखागोन अब्ला जों बेखौ मिथिना लानांगौ होमबा दाखालि आंनो सासे मानसिया कमेन्टआव खोन्थाहरदों बेनि फिननाया नैबेसो जायो होननानै नैबे हासिब होमबा ओमफ्राय आङो बेनि फिननायखौ होदों हायगा होमबा बेनि फिननायखौ आं होदोंमोन हायगा नाथाय सासेया होनदों हासिब आं बेखौ क्लियार लाना फैनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे उदां रिंसार जथायारि सोदोबनि गाहायनि बबे उदां रिंसार जथायारि सोदोबनि बिदिन्थि दंमोन बे सोंथियावहाय दे अब्ला सासेया आंनो खोन्थाहरबाय नैबे हासिब जायो होननानै आं नैबेखौ होदों हायगा अब्ला बबे मोनसेया हासिब आरो हायगा नायोब्लाथ' जोङो बेबो मोनसे उदां बेबो मोनसे उदां नङा होमबा बेबो मोनसे उदां बेबो मोनसे उदां जों नायोब्ला नङा होमबा बियो बुंदों नैबे हा आरो नैबे सिब बे मोननै नैबे हा आरो सिब बेखौहाय बेबो मोनसे उदां होननानै बे मोननै ज' जादों होननानै बियो मोनसे उदां रिंसार जथायारि सोदोब होननानै बियो एग्जाम्पल होदों आङो होदों नैबे हाय आरो गा होननानै नङा होमबा अब्ला जोङो बेखौ मिथिनांगोन बेनि डिफारेन्सआ मा नुनायावथ' बे मोननैबो एखे नङा होमबा बेखौ जों खेबसेनो बोनो हायो बेखौ खेबसे बोनो हायो बेखौबो खेबसे थामहिनबा रिंसार जथायारि सोदोब बेयाव मोनसे रिंसार जथायारि सोदोब दङ बेयाव मोनसे थामहिनबा मोननै रिंसार जथायारि सोदोबजों दाजानाय दा जोंनाव सोंथियाव दंमोन गाहायनि बबे मोननैया उदां रिंसार जथायारि सोदोबजों दाजानाय सोदोब नामदों अब्ला जोंहा बबे जागोन होमबा हायगा जागोन ना हासिब जागोन जों बेखौ बेनि सायावहाय जों क्लियार लानांगौ अब्ला जोंहा मिथिनांगोन जे उदां रिंसार जथायारि होननाय लोगो लोगो जोंना गारां रिंसारथिखौ जों गोसोआव फैग्रोगोन गारां रिंसारथि भावेल फनिम्स जेनेबा सरायानिफ्राय जानानै अ आ जानानै अ आ इ ए उ आरो उ नङा होमबा जोंना बर'आवहाय बे मोनद' नङा वार्डनि जायखिया सोदोबनि लास्ट रिंसारथिया माने जोबथि रिंसारथिया नैबेजों जोबनाय जानांगोन गोसोआव लादो बेजों जोबनाय जानांगोन बुजिना क्लियार ना नैबे उदां रिंसार जथायनि उदां रिंसार जथायारि सोदोबनि एग्जाम्पल होनांगौब्ला बेनि एग्जाम्पल होनांगौब्ला अब्ला नैबे जायखिजाया जोबनायनि हमना लाबाय नैबे जोबनाय नङा होमबा बे जोबनाय नङा होमबा बे जोबनाय नङा होमबा बे ङआ बे एया जोबनाय बे र'आ जोबनाय बे र'आ इया जोबनाय नैबाव नै इ जोबनायमोन होमबा बे ब'आ जोबनाय अब्ला जोङो नैबे जोबथि रिंसारथियाव थानाय जानांगोन बे रिंसारथिया जोबथियावहाय लास्ट पर्सनावहाय अब्ला नायदो नैबे गायावथ' दंखायो नङा होमबा बे गायाव दंखायो गायाव दंना गैया बेलाय गा नङा होमबा बे गाया जोबथायाव दंखायो नङा होमबा दाना जोंहा मोननै उदां रिंसारथिजों दाजानाय सोदोबसो नामदों अब्ला मोननै उदां रिंसारथि दाजाब्ला नैबे इन्टिस्टिय नङा होमबा बे इन्टिस्टिय नंगौ नङा बे इन्टिस्टिखौ जोङो कनसनेन्ट फनिम्सआव कनसनेन्ट लेटार्सआव मा मोन्दोंमोन इन्टिस्टिखौ जोङो खाव गारां होननानै बुंदोंमोन सेमि बावेल एसे खाव गारां माने खावसे गारां हिसाबै मोन्दोंमोन अब्ला बियो बे इन्टिस्टियआ बे सरायानि बा गारां हांखोनि महर लानो हायो ना हाया लोगोफोर होमबा लानो हायो माबोरै लानो हायो जोङो जेनेबा हायखौहाय जोङो माबोरै होनो हाय नैबे लिरनो हायो ना बेयाव माबा गोरोन्थि दं नामा हाय नङा थामहिनबा नैबे कनसनेन्टबाबो बे बावेलनि महर लानो हायो आरो मा जायनि थाखाय बेखौहाय खावसे गारां होननानै बुंदों आं बेखौहाय बै कनसनेन्ट फनिम्सनि भिडिअ खोन्थाखादों नोंथांमोननि नायनानै लाबानो जाबाय बुजियाखैबा अब्ला नैबे इन्टिस्टियआ बे भावेलनि महर लादों ना लायाखै जायनि थाखाय नैबे बेयो जोबथाय बे इन्टिस्टिय जोबनाय आरो नैबे आखार जोबनाय बे मोननैबो मोनफा गारां रिंसारथि नङा जेरै हाय ह प्लास आ प्लास हरसै नङा होमबा बा इन्टिस्टियखौ लाबाय आं बा हरसै नङा होमबा हरसै ओमफ्राय ग प्लास मा होनदों आ नङा होमबा दानिया नायदो नोंथांमोनहा नैबे हाय जानानै बे इन्टिस्टिय बा हरसै जाबाय नङा होमबा दाना ग जानानै आ जाबाय नैबे आ बेयो जोबनायावहाय बे थादोंना थायाखै हाय आरो गा मोननै रिंसार जथायनि दाजानायखाय बे मोननै रिंसार जथायावहाय जोबनाया
गारां रिंसारथि जादों जायनि थाखाय बेनि फिननाया बेसो जागौमोन लोगोफोर गोनो गोथो जादों जायफ्रा गोनो गोथो जादों नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै ला आरो नोङो हासिबखौ लानोसै नङा होमबा एसे हासिब हिसाबै लायोबा जोंहा जेबो गोनो गोथो नायनांगौनि खोथा गैया नैबे जोबथारनाया कनसोनेन्ट फनेमखा नङा होमबा खौरां रिंसारथिखा जोंहा अब्ला बे माब्लाबाबो जाखाया लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय आरो बे हासिबनि एग्जाम्पलखौ आं खोन्थानि बे हासिबा मानि थाखाय हा आरो सिब नङा होमबा बेखौहाय बिथाङा आंनो कमेन्ट सेक्सनाव हरनायाव आङो माने एसे गोरोन्थि बुजिनो जानो हागौ बिथाङा बेयो जाबाय जोङो मा होनो सुजाब खान्थिनि एग्जाम्पल होनो हायो जोङो सुजाब खान्थि जायखौ जों जांसार होननानै मिथियो नङा होमबा जांसार माने मोनसे सोदोब मोनसे रिंसारथिजों मोनसे रिंसारथिया सोदोब जमा जाहैनाय बा नांजाबहैनायखौ जों सुजाब खान्थि होननांगौ जायो जेरै नैबे हासिब हाया आलदा नैबे सिबा आलदा हानिफ्राय नैबे हनि जोबथारनाय आनिफ्राय नैबे दिन्थिया सजों बेयाव नांजाबहैदों आरो मा हा आरो सिब जेरै बेयाव इन्टिस्टिय'जों नैबे ग'जों नांजाबहैदों आरो मा बेखौ नायदों नैबे इन्टिस्टिय' आरो ग'जों नांजाबहैदों जायनि थाखाय हाइ आरो गा जादों हाइगा अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ जों बिथाङा नैबे सुजाब खान्थि जांसारनिखौहाय नायनानै बिथाङा आंनावहाय मा भिडिअ एसे कमेन्ट होदों जानांगौ जायखिया नोंथाङा नायदोंब्ला बेखौ नायनानै लाफिनबानो जाबाय गोसोआव बेखौ कारेक्सन खालामनानै ला जाहाथे एग्जामाव फैयोब्ला गोनो गोथो जाना अब्ला नों बे गोथेखौ जों अलरेडि बुजिखाबाय नङा होमबा गोथेखौ जोंहा सावरायनांगौ खोथाया फैला मानो होनबा गोथे होनोब्ला जोंहा जायखिजाया जोबनायनि जोबथि रिंसारथिया खौरां रिंसारथि जानांगोन हयथ' नैबाव जानांगौ जोंहा मोनसेल' होनोब्लाथ' जोंहा जोबथारनाय थांबाय नङा होमबा आरो जोंहा मोननै रिंसार जथायजों दाजानाय होनोब्ला जोंहा नैबे मोननैखौ नायनांगोन थारमा हा आरो सिब आरो जोङो दानिया रिंसार जथाय आरो माखौ मोनथियो बेखौ होनांगौ नङा होमबा जेरै अखाफोर नङा होमबा अखाफोराव मोनबेसे रिंसार जथाय दङ अखा आरो फोर मोनथाम रिंसार जथाय दंबावो लोगोफोर अखा जाया खेबसेनो अखा जाया अखाफोर जेनेबा गय होननाय लोगो बे मा जागोन मोनसेल' रिंसार जथाय थागोन आरो माने रिंसार जथाय होनोब्ला नोंथांमोन सिगाङाव खोन्थाखाबाय माने खेबसेयावनो सुरबो जानाय जानांगौ खेबसेयावनो अखा बे आलदा जायो अ होननाय लोगो आलदा फैबाय खा होननाय लोगो आलदा फैबाय आरो फोरनाय लोगो खेबसेनो फैबाय बेबायदि बेयाव मोनथाम रिंसार जथायारि जों दाजानाय गोसोआव ला लोगोफोर बे जिनिसा बिदि अब्ला जोङो रिंसार जथायारि सोदोबखौ जों बुजिबाय जानांगौ अबे माबायदिया रिंसार जथायारि सोदोब आरो माने गोथेया माबायदि आरो उदाङा माबायदि बेफोरबायदि गासिबो बेफोर मोनफा आं दा एग्जाम्पल होनाया रिंसार जथायारि सोदोब आरो नैबेफोर माने बेफोरबो रिंसार जथायारि सोदोब आरो गोथे होनोब्ला जोबथारनायावहाय खौरां रिंसारथि नांगोन आरो उदां होनोब्ला जोबथारनायावहाय गारां रिंसारथि नांगोन बे जिनिसखौ गोसोआव ला लोगोफोर दाना नैबे रिंसार जथायारि देंखो बेखौ सासे मानसिया आंनो कमेन्टआव खोन्थाहरदों माने मोजाङै बुजियाखै एसे खोन्थाना होफिननानै आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय बे जाबाय माने रिंसार जथायारि देंखोआ जाबाय माने जायखिजाया मोननै एखे सोदोब दै जेनेब्ला जा बे मोननै एखे नंगौ नङा होमबा जा नङा होमबा जेनेबा बार नङा होमबा बे मोननै एखे नंगौ नङा बे मोननैजों एखे रिंसार जथायारि देंखोआव नायदो जायखिजाया मोननै एखे सोदोबखौ जोङो सुर बोनानै देंखो बोनानै टिउन बोनानै जायखिजाया बेनि मिनिंखौ जों सोलायहोनो हानायानो रिंसार जथायारि देंखो गोसोआव लादों जेनेबा जा होननाय लोगो जा नैबेयाव जा होनना आङो जा मोनसे स्ट्रेस होनसै नैबाव दे जा स्ट्रेस होनसै जेनेबा नैबाव मोनसे स्ट्रेस होनसै स्ट्रेस दै गोजौआवहाय मोनसे सिन होबाय दा नैबाय बे ब्रेकेट नांफैनायनि थाखाय नुवाखै जानो हागौ नैबे मोनसे स्ट्रेस होबाय आं दे ओमफ्राय नैबे जा होननाय लोगो लोगो नों मोजां जादो नों जादो बेबायदि मोननै मिनिं ओंखारो जायावहाय जायखिजाया मोनसे स्ट्रेस जेराव प्रेसार होयो बेयाव मिनिं आलादा ओंखारो जेराव खम प्रेसार होयो बेयाव मिनिं आलादा ओंखारो आरो जा बे जानो थिननाय आरो मा जानो थिननाय जा मोजां जा टु बि माने मोजां जानो थिननाय आरो माने बे मोजां जादो नों जादो दे नों जादो मा बे जायावहाय नों प्रेसार होनाय जादों आरो मा अब्ला देंखोखौ बेनि मिनिंखौ सोलाय सोल' खालामनो हादों बेयाव बारनाय लोगो जोङो बै जाम क्रस खालामनाय जेनेबा जाम बारनाय हाखर बारनाय जेनेब्ला आरो नैबे बारनाय लोगो जोङो उइन बेखौ खोन्थाबाय आरो मा अब्ला नोंथांमोना गोनो गोथो जाना बेखौहाय जोङो नैबे स्ट्रेस बोनानै जोङो देंखोखौ सोलाय सोल' खालामो थामहिनबा नैबेयाव जेराव स्ट्रेस दं बेवहाय जोङो जोंनि टिउनखौहाय जोङो हिट होयो एसे प्रेसार होयो आरो नैबेयावहाय जोङो स्ल' प्रेसार होयो जायनि थाखाय बै देंखोआ सोलाय सोल' जानानै आलदा मिनिं ओंखारनो हायो आरो मा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोरखौ रिंसार जथायारि देंखो आरो मोनसेया जाबाय माने आं दाखालिसो भिडिअ लाबोदोंमोन बाथ्रा फाव हाबाजों सोमोन्दो गोनां बाथ्रा फावआ गाहायनि बबे मोनसेया हाबाजों सोमोन्दो गोनां बाथ्रा फाव बे दाखालि स्पेसियेल टेटआव फैदों आं बेखौ होनायावहाय बिथांमोनहा कमेन्ट खालामदों जे नैबेसो जायो होननानै हाबाजों सोमोन्दो थानाय गाहायनि बबे बाथ्रा फावआ हाबाजों सोमोन्दो थानाय होननानै मोनसे आङो भिडिअ होदोंमोन
बेवहाय नैबेखौ होनना बुंदों नाथाय आं नैबेखौ होदों गोसोआव लादो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम बे मा खोन्थादों सिखा गोदान आरो हिनजाव गोदाननि माखासे क्वालिटिखौ खोन्थादों नङा होमबा थामहिनबा सिखा गोदाननि क्वालिटिखौ जों सानथामसो इउज खालामनो मोनथियो थिग बेबायदिनो हिनजाव गोदाननि आखल आखुआ मास मोनथामसो थांब्लानो बेनि गुबै आखल आखुआ ओंखारो हयथ' बै न'आवहाय माने हिनजावा गावनि न'आवहाय माबायदि आखल आखुमोन मोजांबा मोजाङै नुजागोन गाज्रिबा गाज्रि नुजागोन हाजार लाखोमानो दोनखोमानो नाजाया मानो नङा होमबा बेखौ खोन्थादों दाना थुरि नुब्ला बाथि गारो मा जोंनि हाबा बै थुरि जेब्ला थुरि हानो थाङो बावहाय जोङो थुरि हाखांनानै बेखौ बाननानै लाबोनो थाखाय लावथि लांफायोमोन नामा बेखौ बाथि होनना बुंदों दानिया मा होनदों हिनजाव गोदान नायनो थांनायावहाय हौवानि न'खरा बै हिनजावनि न'खराव थांनानै खोथा बाथ्राखौ माबोरै जुरिजेनो नैबे बाथ्राखौ बाहायो अब्ला बेनि फिननाया नैबेसो जागोन लोगोफोर गोनो गोथो मोनदोंबा नैबे नङा दै गोसोआव लाबानो जाबाय बेयो जाबाय हिनजाव गोदाननि आखल आखुखौसो फोरमायदों नैबे जाबाय हाबानि मोनसे स्पेसियेल खोथा बाथ्रा रायलायनायाव बाहायनाय मोनसे बाथ्रा फाव गोसोआव लाबानो जाबाय बाव ओरै लिरबाय आं थुरि नुब्ला बाथि गारो सर्ट लिरदों नैबाहाय होयो सिगाङावहाय जेराव थुरि नुयो बेयाव बाथि गारो बिदि जायोमोन लोगोफोर आरो पद्मश्री बान्थाखौ बर'नि गेजेराव आं दाखालि आंना गोरोन्थि जादोंमोन लोगोफोर सुद्रायना ला आङो दाखालि सानैल' होदोंमोन मानो होनबा नैबे लेटेस्ट डक्टर मंगल सिं हाज'वारि सारा मोननानै दं आं बेखौहाय खेल गैयामोन जायनि थाखाय जोंना बर'नाव 3 मोनबाय अब्ला 3 सोर होनोब्ला जोंहा फार्स्टआवनो मोनदोंमोन पद्मश्री मदाराम ब्रह्म बेनि उनावहाय जोंना मोनदोंमोन डक्टर कामेश्वर ब्रह्म सार आरो दाखालिसो मोननाय नङा होमबा डक्टर मंगल सिं हाज'वारि सार जाय बर'नि जिउनि मोगथां बिसिम्बि आरो आर'ज बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोन बे बान्थाखौबो दानिखौबो मोनदों अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय दे बर' 3 गासै पद्मश्री बान्था मोनदों आरो आसामनि देरसिन हाग्रामा बे हादरारिमोन नेशनेल पार्कआ मामोनलाय आङो खोन्थादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव काजिरंगा आरो आं दा चेक खालामनानै मोनफिनबाय कमेन्ट सेक्सनावबो फैदोंमोन मानाससो अब्ला बेनि फिननाया मानासानो जागोन लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय दे काजिरंगा नङा आरो एसियानि देरसिन थाव सोदांसालि बियो दिग्बयआनो जायो लोगोफोर आं मोनसे आलदा होदोंमोन अब्ला नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामना लादो एसियानि गिबिसिन थाव सोदांसालिया दिग्बयमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो नैबे बिबार मुगानि खन्थाइ होननानै सासेया आं दाखालि भिडिअ होनायाव बुंदों फुंरजे होननानै आङो मोनसे भिडिअ होदोंमोन बियो कारेक्टखामोन आं होनायावहाय जिनिसा दा सासेया होनदों नैबे फुंरजेखौ बिबार मुगानि होननानै बुंदों नाथाय नोंथांमोना गोसोआव लादे ओमफ्राय आं कमेन्ट सेक्सनाव बेयावनो खोन्थाहरखादों क्लियारनो नाथाय बे थांबो बुजियाखै रिप्लाइ हरफिनाखै आं नोंथांमोननि सिगाङाव दा बेखौ खोन्थाबाय बिबार मुगानि खन्थाइया फुंरजेया नङा फुंरजे बा मनरन्जन लाहारि सारनि लिरनाय दोंसे खन्थाइ अब्ला जों मनरन्जन लाहारि सारखौ जों माब्लानि खन्थाइगिरि होनना मिथिगौ बेथ' दानि गोदान मुगानिसो नङा होमबा 1952 निफ्रायसो अब्ला बिथाङा बिबार मुगानिथ' जानो हाखाया अब्ला जों मिथिगौ जे बे बिबार मुगानि खन्थाइ नङा गोसोआव ला लोगोफोर अब्ला जोंनो मिथिनो गोनांफ्रा बेफोरनोसै आरो जायफ्रा दासिमबो अबेबानि सायाव गोनो गोथो जायोब्ला आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं बयनिबो कमेन्टखौ फरायजोबो नाथाय माब्लाबा समाव आङो माने रिप्लाइ खालामनो हाया दा कमेन्टआ बुरजा फैयो आं जायनि थाखाय रिप्लाइ खालामनो हाया आं नाथाय गासिबो फरायजोबनो सोरनि कमेन्टआ माबायदि सोर मा बुंदों मा बुङाखै अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय